Hey guys, welcome back to my YouTube channel and recording of vlog first. So guys, बोरै दं नोंथांमोना आसा खालामो गासैबो थिगैनो दङ आंबो थिगैनो दं ओमफ्राय दिनै पुरा सान्दुं दुंगासिनो माने जोंहा अखानि थाखाय माइआथ' मोनखाबायमोन ना हानो हायाखै होनदोंमोन आङो दा मैयानिफ्राय सान्दुं दुंगासिनो नालाय दिनै माइ हानो नागिरदों जोंहा गामिनि एसे आइमोननि एसे पार्टिफोर दं आरोना इसोर हानो फैदों ओमफ्राय दा आंबो हानो थांगासिनो स' गाइस नायलांबाय थादो आं माइ हानो रोंगोना रोङा हानो रोंनायाथ' रोंखायो आं सिगांनिफ्राय एसे हाखायो माने एसे माने हानाय समाव हाखायो नालाय ओमफ्राय दिनै हानो नागिरदों न'आवनो दंफैखायो नालाय आङो उपाय गैया हायाबाबो जाया दामोन पुरा माइ गायनाय समावथ' पुरा दैजों अखा हानायाव खस्थ' अखा सिजा सिजा गायनांगौ हानाय समावबो सान्दुङाव रानथाब रानथाब हानांगौ अब्लाबो मा होनो ना खस्थ'नि फिथाइया गोदै होननायानो बेनो उनावहाय जिराय जिराय न'नि माइ न'नि ओंखाम मोनजाबाय थायो नङा होमबा बेनि थाखायनो गायनो मोजां मोनो गामियाव थाबाय जेथिया गामिनि गायनाय फुनाय इफोरनो सोलिखायोना गामिफोरावथ' बांसिन साख्रि गोनांबो नङा नालाय होननाय जादों Oh my God दावराव जागासिनो बिमाफ्रा जोंना गावसोरनि साथायाबो आयु देमबालाय जि मोजां लाबोना होफैबायलै आंनो गायनो सोनफ्लांलायलांबाय आं माबा हानो थांगासिनो आंसो नायलांबाय थादो जोंना बिमाफ्रा सान्दुङाव रानथाब रानथाब हागासिनो बेखौनो देखायनानैसो आंसो नायलांबाय थादो जायफोराबो नाया मानो पुरा मावथिखा मावगोनबो माबेसे होननानै पुरा सेफटियासो बांसिन नाया आखाइखौ माबा खाना लाखादों नङाबा माबायोना एखे माइ हानाया ना हाबाय थानायाव बोरैबा माबा जायो आखाइयाव दोलानो नागिरोना ओंखायनो खानानै लाखादों आं ओमफ्राय थांगासिनो थेम्फालिबो गुमाम लाबोदों ओरैनोसो थाबाय थागोन जोंहा थेम्फालियाबो माइ हायो बिराद मालाय न'आव थानानै न'नि खामानि मावनो रोंसोबाय आंहासो न'आव थाबाय थानायबो जाया नालाय बायो उन्दैयाव मावोमोन ना देरनानै बाग्रा जाबाय होननायदे होमबाबो गायाबा फुवाबा हायाबा गथारा सौ दब्लायसे हाखांबाय नामाब्रा ओं नायो जे नाय माइ गायनाया हानायावलाय आरो आयु दैयानो रानाखैना दाबो दै बानायाव माबा माइ हानो औ रिंख'बो दंफैयो माथो सिरि सिरिथार रिंख'आ हाजोबनो हागोन ना दिनै रिंख'आ थाखोमादों लाजिनानै Iya malah.
मा रायखांलाबायो मा थासानाय बायदि थिग गैया बिदि दैयावहाय हाफेरनो मोनलामोन खोमा जोंहा ayo habab खोनायाखै ayo nih माइ हानाया ओरैजायनि ससेल'सै बारा बुरजा गैला एसे हाखांबायलाय बिराद गरम ना गरम जासोबायनो जोंना माइ हाग्राफ्रा साथाबो लायाखै आं खावसे ओंखायनो सायाव दसे जिरायहैनोसै आयु अ जोंहा इयाव आलि होदोंमोन जानो हो अ इ मोनसेया माबा गोनांसोना आलि गोनां आं इखो बायदि मोनदों मान बुरजा ना दैयाबो गोथौथार माथोलाय माब्रै बारलांखोलै इसोरलाय तेपा तेपा आयु जि गोथौखा बाला गिबायसोलां दैलाव बारनांगौबा गिबायलां जि गोजौखाहाय माया साफा खालामनो ना फिथिं नामा एसेयाव लोमजोबखादोंना दैयानो इयाव नास्रायसो हाबना थालांबाय खोमादों सोरखौ रायग्रोयोलाय गाबोनखालि गस्ला गानलायथारा नंखाय नै नारा बारा मोनाखै दै गोजा थानायखायसो बारा मोननाय बायदि नुवाखैना इखो दै गैयामोनबा बांसिन मोननाय नुसिगौमोनदां फिथाइया मोनजोब्बाय ओमफ्राय हाब्रु गोजा नालाय बिलाइफ्रा बारा मोनाखै आयु आं थाबायनो हायाखै माथो गिलिरद्राय जाबाय नामा गोदोदों बाला माइ हानानै गोसोम जालायबायलै तामाम गरम दिनै हले हाखांजोब्बाय आरो एसे दंबावो बेखौ आइमोना हासिगोन ओमफ्राय न'आव थांनानैसो खामानि मावहैनोसै ओंखायनो बिसोर पार्टिसो हादों नालाय गामिनि माखासे मादैमोनबो आब'मोन बिसोर हादों आरो ज' ज'नो पार्टि ओंखायनो दा इसोर हाबाय थासिगोन आंहा थांगोरलायनोसै न'आव आयै गरम माने दिनैसो ओरैबायदि सान्दुं दुंखादों माने फैगोना फैयाखै इयो टेम्पोलिया फैद' गोसोम जालायबाय नै जोंगुलायो नै सान्दुं रोगानायखौ रुमै आइनै बोलो होथारदों गोलियां जालायदों खारगुलाय आइ हाखांबाय नालाय रोगाखाबाय गाइस नै मानो होनबा नै बोथोरा जोंना भरसाखौनो खालामजाया माने दानो सान्दुं दुंदों दा हरावनो अखा हागोन माने बेबायदि नालाय रोगाखाबायबो हाखानानै ओमफ्राय नैबे माने बेखौ गोथां बायदि नुदों मानो होनबा दै गोजामोन नालाय बारा बिदि राननो थाखाय समखौनो मोनाखै सान्दुं दुंबाय थाबासो दा मोनोना खिन्थु नै फिथाइया फुरा मोनजोबदों आरो फिथाइया मोनजोबनाय ओमफ्राय दाखालि बय सिगांनि हानाया बेखौ रोगाना दोन्दोंमोन माराखौनो होनो मोनखायाखै अखा हानानै ओमफ्राय इजों एखे जासिनो आरो दा इबो हानानै दोनबाय नालाय मोनजोब्बाय नालाय बेबायदि मोनसिगोन आरो फिथाइयालाय मोजाङानो नै गोलाव एबारसो फार्स्ट गायजेनदों आरोना जोंहा बिदिखौ माइ हानानै आखाइ गोसोम जाजोब्बाय बोरैबा फिथाइनिफ्राय माबायासो गिलिरसिन जादों खोमा बादुलिया उदुल्ल' हादागिरिखौलाय इनो मिनि ओइ आंना न'आव थाबा आंना जायगाया बेनो आरो नै लामायाव जिरायना थानांगौ न'नि सिदा लामायाव
जेरावबो थांनोथ' माबा गैयाना लोगोफोरबो इसिबां गैखाया जों गामियाव साथामल' दङ होमबाबो खाथि खाथियावनोखा नालाय मा थांलायलाय बेबो थाखायाना ओंखायनो माने बिदिनो जिरायना थायो गावबागाव ओंखायनो आं जिमिजोंल' बांसिन थायो लोगोआनो रावबो गैया नालाय जिमियानो लोगो ना सोना फै थाम सानैजोंल' नै लामायाव जिरायना थाबाय थायोना हाय हाय लाजिलायोलै जाना जिमियाबो डेन्जारसो थाखुमालायो नागायो नै ओइ ओइ जिमि ओइ नायलाया जि गफसखा नाव जल्दी जिमि जिमि खोनानाबो नायफ्लालाया नागाय लाजिलायो स' गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेबांसोमोन भिडिअ'खौ नायना बोरै नुखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअ'आव